বন্ধ করে বয়া দেখাবাय বন্ধ খালাमनाय नुबाय बया लेथ्रा नुयोना महरा साइज गैया नालाय एब्रावबो जि लेथ्रा जोंनिनो बयजोंबो सिनायजानाय मिथिजानाय जायखौ जों देंखोनि रानि होननानै बुङो आब' सुलेखा बर'निनो गिबिसिन सावथुननि मानगोनां डाइरेक्टर जोंदाव बड'सा सार बेवहायनो नुजाफैनो हानाय जोंनि बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय प्रडिउसार आब' रिया ब्रह्म लोगोसेनो जानो हागौ बेवहाय ओइथ' बन्द करे बया देखाबाय बन्द खालामनाय नुबाय बया लेथ्रा नुयोना महरा साइज गैया नालाय एब्रावबो जि लेथ्रा लेन्सआवबो होनानै आंखौ बया लेथ्रा नुसै अबा लाजिनानै दुब गोलैगारगोन आं जियानो जा फैनानै जोबोद मोजां मोनदों बेवहाय जानो हागौ खोमसि जाबाय सोरबा एमएलए सार इएम सार एमसिएलए सार बिथांमोनाबो थानो हागौ बेनिफ्राय बेवहायनो नुजाफैनो हादों बर'नि मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि कातिन्द्र स्वर्गियारि सार बिथाङा बेयाव दंफैयो बिथांखौ नुनानै गोजोननाय मोनदों जाय समाव गुबुन जाथि गुबुन हारि गुबुन स्टेट गुबुन हादोरफोराव जोबोद साबना हामना गेम्बु एसियाव जिरायनानै फिल्म नायो नाथाय दिनै बर'फ्रा लुवार अरजानानै बेदलाव अरजानानै नैबे दैजेब दैयाव फिल्म नायनो गोनां जादों बेखौ नुनानै जोबोद दुखु मोनदों बुहुमाव ओरैबायदि जाथि गैया जाय जाथिया बेफोरबायदि लांदां जायगायाव सिनेमा दिनै जों बर'फ्रा बेफोरबायदि नायनो गोनां जादों जोबोद दुखु मोनदों आसा खालामो फैबाय थानाय समफोराव गुबुन हादोराव गुबुन रायजोआव गुबुन जायगायाव जेरै लेम्बु एसियाव जिरायनानै सिनेमा नायनो मोनो जोंबो मोनथों मानो होनबा दिनै बर' हारियाबो गोबां जौगाबाय गोबां स्टेन्डार्ड फैबाय गोबां लेखा गोरों जाबाय मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव मोनफ्रोमबो साइडनिफ्राय जौगाबोबाय बेखायनो दिनैनि दिनावबो गुबुन हादोरनिफ्राय गुबुन रायजोनिफ्राय बेफोरबायदियाव जुदि सिनेमा नायो होननानै नुयोब्ला मिथियोब्ला जानो हागौ जोंखौ जोबोद मिनिगोन नाथाय मिनिब्लाबो उपाय गैया जोंनि थाखाय बेनो मोजां जोंनि थाखाय बेनो थोजासे दिनै जोंनि जायगायावबो गंफा गंनै हल दङ रावबो थाङा हलाव नायनो बिदि लांदाङावबाथाय लोब फैयो नाथाय हलावबा सासेबो थाङा दा बेखायनो जोङो बेनो जोंनि थाखाय थोजासे दा जियानो रायजोदामोन गोबां बुंनायनि सम गैया दिनै बेवहाय आंखौ नुजाफैनानै नोंथांमोनजों नुजानो खाबु होनायनि थाखाय प्रडिउसार डाइरेक्टर बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ जासिबावनानै बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों रायजोदामोन